हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर दिनै ओमफ्राय फिसा भिडिअ लाना फैलायबाय नै जों ओरैहाय फैदों थफ्लाखौ बिखुङाव बादों बिथिंजाय आरो नै मिनिस्टार दङ जोंहानि ओमफ्राय दायो फाराम फारसे आगान होबोदों आरोना लोगोफोर बहुत गोबाव जाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामिया फारामखौ थांनानै माबायदि अबस्था जानानै दङ नोंथांमोननो एसे खिथानो नाजागोन आरोना लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो ना माबायदि जानानै दङ फारामा आदामोनहानिया ओमफ्राय नै ओरैबायदि अबस्था जानानै दङ माबाया लामाया ओमफ्राय नै मालाय माइया मोजां जादों नायदो लोगोफोर नै फारामा बेबायदि अबस्था जानानै दङ बारजों दैज्लांनि बार अखा बोथोरा बिराद गुसु गुसु मोजां बिनि थाखायनो बेरायनो लुगैनानै दसे फाराम फारसे आवगायबोदों आरोना लोगोफोर गरमबाथ' जोंहा बिमाबो फिसाबो न' सिंनिफ्रायनो ओंखारनो रोंखाया नालाय नै दाउआ हरखांजोब्बाय गैला लाबोफिनसिगोन नामा एखेबारे बारजों माबाजों बुख्लाबला बुख्लाबलि बोरैबासो जानानै दङ माने आदामोन ओइलाय आयं आयौ दं आदाखौ मिथिया आं बैलाय मालाय माबा माबि खालामगासिनो ओमफ्राय बेयावहाय गुमैजों बाजैनि फिसाला गुमैनि बिब'नि फिसाला बिसोर थासिगोन आरोना लोगोफोर फारामावहाय बुखारहां मा मावदों बिथांमोनखौबो ओइ आबा उन्दुसिगोन नामालै ओमफ्राय नै माबा या माबा नुबाथाय लानोसो नागिरो गावहासो लानोसो नागिरो गावहासो लानोसो नागिरो सान्दुं एसे एसे ओंखारहांबाय मोदानदों बिरादनो गगा मोनदों गुजुनाय जासोदो जोंहा बिमा फिसाबो नै बारजों सेस नैफोरो हासार गोजा होबोजोब्बाय माथो रोगालायबायानो बुरजाथार दानो हादों माथो बुरखासो नङा इयो